आच्छा बे बर' सिख्लाफोरा बर' हिन्जावफोरा गुबुन हारिनि हौवाफोरजों मानो खारफानो लुगैयो, मानो मोजां मोनो, मानो हाबा जानो गोसो मोजां खोनासंनानै ला। गुबुन हारिफोरजों हाबा जानाय मानि जेबो फ्रिदम गैया। बर' हौवाफोरजों बर' मानसिफोरजों जेरै हाबा जायोब्ला जेरैबायदि सुबिदा दङ, फ्रिदम दं, गावबो ओरै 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 गासिबो मोन्थायखौनो मोनजोबो, सुबिदा दंजोबो आरो नों मा खालामनो गोसो बेखौ खालामनो हायो। नाथाय गुबुन हारिफोरनि न'खराव हाबा जाहैयोब्ला जेबो फ्रिदम गैया, जेबो मोन्थायानो गैया। न' सिङावनो थाबाय था, न'नि बाउन्डारियावनो थाबाय था, जेरै जेल खानाफोर बायदि आरो जेबो सुबिदा गैया। जानाय थानाय उन्दुनाय, बे ओंखाम ओंख्रि संबाय था, सिलपाथाखौनो ओरै खालामबाय था, सिलपाथा नाबाय था, फिसाया बबाव थांदों बबाव थाङाखै बेखौ नेबाय था, हर थौजाफा नेनानैब्लाबो ओंखाम रसा नांलायलायनानै नेबाय था। फिसाय सफैयाब्ला ओंखाम मोनजाग्रोआ, उखैहाबनानै थानाय, बेफोरबायदि खस्थ'सो आरो। ओंखायनो एसे सोरबा सोरबा गोदानफोरा मिन्थिया जानो हागौना, मिन्थिहोबाय आं।